खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं जम्मु आरो काश्मीरनि खुंथाया गावनि खुंथाय गोहोनि सायाव जौगाखांनायनि 50,000 जौगानायनि खामानि मावनो साननायखौ नुजाहोदों होननानै हिन्दुस्तान निउज रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि खुंथाया सोलोंथाइनि सायाव, कभिड-19 खौ दबथायनायनि सायाव, आबादनि सायाव आरो बायदि बिथिंनि सायाव खामानि मावगोन होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं रासिया आरो इउक्रेननि दावहाया मैयासिमाव 100 दिन जाफैबाय आरो बे समखिनियाव इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेनस्कीया साननैसो सिगाङाव गनायना लादोंमोन दि रासिया इउक्रेन हादरनो 20% बाहागोखौ सेनानै लाबाय होननानै। नाथाय मैया बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि बे दावहायाव गावसोरनो एबा इउक्रेनानो देरहागोन आरो देरहानाया गावसिनिखा होननानै गोरायै बिथाङा बुंबावदों आरो गावनि हादरनि सुबुंफोरनो थुलुंगा होयो होनना वार निउजआव फोरमायदों। थामथियाव दं फंबाय बिनानाव बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। दाखालि बावैसो जानाय मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फैगौ 7 जुन खालाराव फोसावगोन होनना बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। ब्रैथियाव दं मैया जम्मु आरो काश्मीर एलेकानि खोला काश्मीरनि शपियान जिल्लानि सिङाव थानाय आगलार जायनापरा मुंनि मोनसे जायगायाव सिनाय मोनै उदखारिफोरा सानै गुबुनारि खामानि मावग्रा सुबुंनि सायाव ग्रेनेडजों गाग्लोबनायाव बे सानै सुबुङा गोब्राबै जखम जादों होनना सुलुङाव फोरमायदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दा बे जाथाय जानाय ओनसोलखौ साउथ काश्मीरनि पुलिसफ्रा बेंनानै दं होनना सुलुङाव फोरमायदों। बाथियाव दं सिला फोथार पुलिस थानानि सिङाव थानाय 515 नं राजालामानि सिलि भगबान सारियालिनि राजालामा साखाथियाव मैया सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो मोननाया ओनसोलनि सुबुंफोरखौ संखिखांहोदों। रायजोआव फुङाव गोथै सहखौ नुनानै दिमु सारियारि पेट्रलिं पुलिसनो खौरां हरनायाव जायगायाव नुजाथिनानै गोथै सहखौ बोखांनो पस्टमर्टम खालामनो धेमाजि सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। रादाब बुथुमनायनिसिम गोथै सहखौ सिनायनो मोननाय जायाखै होनना रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। आं नोंथांमोननि सिगाङाव सानफ्रामबो फुंनि समाव रादाबखौ फोसावबाय थागोन। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।